साननै र' 1 2 3 4 5 ना होनायानोथ' बया जागोन मस्त इनो हाइस गेदेर नै मेगना बगि नायसुन मेगना हेल' एभरिवान खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरलायबाय आसा खालामो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामगोन होननानै दिनैनि भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर नायलांबानो जाबाय नै थाइजौखौ खाना दोननांदो जोंहा खाना दोनबासो मोनो जोंहानि थाइजौआ नङाबा मोना नै खासे खाबाय दं खावसे खाखांबाय बावैसो दिनै आरो दिखांबाय गोजौ हादोना ये मासे जाजोबखो ओइ जा लुदुमदुम गिदिरथार दंमोन ने अ ओजों खाबाय नै खानि गिदिरथार आंनाव नांगोन दे ओइ नै मोनांदो थाइसे फाय फैनाय ओइखौ मोजां थानो नै अ जारा मोजां मोनदो ओइ सायाव कमप्लिट जादों इ नङा इनि सायाव ओइ बिलाइ आन्दो जादों अ मोसौखाय हाब्रु नांबाय खै थाखा होनदो रनाइन र बोरै जादों नै थाइजौ फिथाइयानो अबस्थायानो गैया बोरै खागोन नोंखौ बोरैबा मेगन खागोन दे बोरै जादों थाइजौ फिथाइया बेमार बेखौ खावफ्रामजोबनांगोन होमबासो हामगोन बगे नै इबायदिखौ हास'ना होनांगोन नै इबायदि थारा गोलाव गोलावखौ इबायदिखौ फिथाइनिखौ इयाव गारबाय नोङो दायो ओमफ्राय खननो खस्थ' जाया नै गोरानाव दोनबासो मोजां जागौमोन नै गावनायखौ गावनायखौ खायोनो इदि गोजौआव हाबा थाबावासो एसे मोनखादो बेखौ हास' बिदिनो हास'नांगौ हायावसो गारजोबो खैथा जाखो 8था जाबाय नै मैगं नांदों नै बेनो बोरै जादों इदियासो मोजां जागोन मोनबा इदि गारना होबा इयो कमप्लिट थाङा ओइलाय हाखाबाय फिथाइया इनि कलम होबाबो इदिखौ नाङाना इनि फिथाइ थाइसे दंबो जांख्रिनाव बया सेवनाय दं गारना होबाय दंलै नोङो इनो सेवना दं इयाव हायथारनानै ओइनो टिंसायाव खोरिनानै दङ ओइनो इयावनो सुबाय खासेया आंथ' सावफ्रामजोबनोसो नागिरदोंमोन बेखौनो खावना जानांगोन इखो बाथोन खावनानै थाइजौखौ जाबावगोन इखो जाया इखो सियारामोन थाइजौआनो खावनानै राङालावखौनो जादो इदिखो इयाव गिदिर गिदिर दंमोन मोनां ओइनो गिदिर गिदिरथार थाथोसै जाखांबाय नोंसोरो नोंथ' जाखांबाय नामा होनदो नै आयौ माबा गुफुर इखिजा थाहैनायसो दं माबा बोरो बगिखौ होनदां इनो
माथो होबाय दं नोंखो ना बुगि हेलौ लानजाया मा माबाय दं इयो बा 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 जाथोसै दे जाबाय जाथ'बाय खैथा जाखो नायनि सानदे र' 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12টা जाबाय ओइ जानि गिदिर खालै ओइ दहाय गिदिर गिदिर होननाया आङो हाबलांबाव इ नङा ओइ इयो गिदिरथार अ हे बिफाङा बायबानो होजाखाबाय आयौ आयौ गिदिरथार मस्थ' गिदिर जाबाय दे गारना दोन धुम गारना दोनबाय थायोलै नोङो धुम गारना होनायानोथ' बया जागोन मस्थ' इनो हाइस गेदेर नै बेखौ न'आवनो जानांगोन बारा गोखै जानाय नङा इयो बेसे गिदिर नै थाइजौ खाबाय जोंहा जानोबा फै दोनहैनोसै हेलौ लोगोफोर थाइजौखौ फोमोननो जागा बानायबाय दं हासबेन्डआ नै थाइजौआ खाखांबाय जोङो दा इखो जिगाबाव खख्लायाव मोजाङै दोननोसै आरो मोनोना मोना खैदिनजों मोनो नोंथांमोननो खोन्थागोन दे लोगोफोर नायबानो जाबा दुगैनानै ओरैनो सिम्पोलै दं खानाय सानाय हवाखै मा खालामदो नायनो र' आं बोरै बानायदो गोसोम खोमसि नुदों सं लाइट डिम आयो लाइन गैया मानसियानो गना थानो हागोन ओरै फैदो इनिफ्राय थाइजौखौ लाबोयाखै ओइ बा गिलिर दिखांनाय नामा थाइजौ मावजियाव उन्दुना थाबा मा जागोन खारफालायबाय फुल्लिया मा ओइ नैसा थाइजौ होननायखौ गिदोयो दान्दा गोलाव दं नोंखो बगि ओइ बबे थांदो ओइनो थाइजौआ लाबबाय मोनबाथाय सोर थांगोन मिथिला आरो नायनोबा फै हाबलां नाया नागिरदो नै मैखुनखौबो बानायबा हामसिगौमोन बिदै दैदो नै थाइजौनि बिदै मावजिखौनो गनो होनांगोन थाब मोननाय बायदि सायाव होसिनना दंमोन ओइ इदि होसिननाङा खबला थांबा जोब्बाय सायाव जिगाब होगोन ना होनांगोनथ' आरो ओरैनो गुदुं जागोन बियो मावजिया गना होनबानो गुदुं जागोन ini nggak bisa nama aja pergi biarin aja dong megona pergi nice dun megona sing lagi demen sampai ini berjalan dong ya megona sing sampai iso
Ih, makan aja dulu. Dah ke? Gorong mau bu? Udah. Woi. Ikhlas apa udah? Hogaya thaijo फोमोननाया जाबाय खामानिया ओइनो बगिया था नों गनानै इयावनो Itu Maria. Bogi, oंखारबाय ना? Fai, ओइ लाइन फैना होबाय. Fai. खारबो माबार बुरजा बांसै आङो. लान्जाय मारिजाबाय ना? Fai, इयाव ओरै जालायनाङा नोङो. खारबाय. थाबोदो. Ba लान्जाया. इनो मोनजोबनानै दं. इ टिंसायाव दुम दाम गोरैबाय थायो ओमफ्राय. ओइयाव थाफैजोबदो बायदिखौ मोनदो ओइयाव. ओइनो थाइसे थालांबाय इनि खानाया. गिदोयो. Iya, baनायदो बिदिनो. Iya, dong.